गिबियाव बयखौबो खुलुमनानै लाबाय रंजालि बैसागुनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय बर'नि देरसिन फोरबो एबा रंजालि बैसागु जितु जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो नेम दंखायो न'खर न'खर थांनानै मांगिनाय बैसागो बिबायनाय दायो जोङो जोंनि बालिस्टा बारहुंखा आफादजों बानजायजानाय नैबे रंजालि बैसागो जिहेतु जोंहा मांगिनाय बेखौ जोङो फार्स्ट जोंहा हाबनायनि लामायाव नेरा फार्स्ट स्टार्टिं शुरू हो गया अभी शुरू हो गया चलो बिथाङा गुवाहाटीनिफ्राय बैसागो मांगिनो फैदों नोंथाङा गुवाहाटीनि ना हा गामिनि न आंलाय गुवाहाटीसो दा सानदों आरो बिथाङा नै बैसागो मांगिनो फैदों लागाव नै बैसागो बोथोरनि मालिकनि न'खरनिफ्राय माने दावदै रानदों आरो ना मोसाखावरिफोरनो हरदो नै दैसे हरदो आदसा दावदै बैसागो बोथोरनि बेनिफ्राय बिथिंहाय नै फंबायमोना बोर लादों बैसागो बोथोरनि आदसा गोदो गोदायनि नेमा ना बे बोर लानाया नै आदसा बोरै नांदों मोसानानै बोरै नांदों ना नैबे भास्कर बर'नि अननायाव दावदै मोनजादों दिनै गासिबो होजोबदों ना बरियानो दिनै दा मादाल दामग्राया नोंसोरलाय थिगानो ना नों मा दामदो मा होनो बुङो गैला नै गैला लागाव बे जाबाय जोंनि गामिनि सुबुं मा जादों सोर होनाय गिफ्ट होदो नेरा बैसागो मोसाखावरि बिथांमोननो न'खरनिफ्राय खेर मुजा दै मोनजादोंमोन दै मा मोनजादोंमोन देलाय फार्स्टआव जोङो दाउदै दायो मोनजाबाय खेर मुजा आदसा खेर मुजा बर' मा होनना बुङो खेर मुजाखौनो नांसिगोन नङा होमबा वाटारमेलन आदसा गोथाव नंगौ नङा बैसागो बोथोरनि मा बुंगोन रायजो राजाखौ जों गामिनिफ्राय जिहेतु दिनै मांगिबाय थादों नङा होमबा गिबाय थादों एसे मा बुंगोन दे बालिस्टा गामिनि रायजो राजाफोरखौ धन्यबाद थाबाय बोथोरखौ गोरोबनानै बयबो रंजानायनि थाखाय बिनि थाखाय आरो फिन साबायखर बावहरनाय थाबाय आरो गोदान निउ जेनेरेसनखौ जों फोरोंलांनो थाखाय जों बैसोगोरा जानानैबाबो जों ओंखारनानै दिन्थिलांनो थाखाय जोङो माने मोसाथिंनाय जादों आरोखि नंगौ बेनो जोङो जेनेरेसनखौ जोङो फोरोंलांनांगोन नङा होमबा जोङो जुदि जेनेरेसनखौ फोरोंलाङाबा बोरै जेनेबा रंजालि बैसागु बोरै रंजायो आरो न'खर न'खर थांनानै बोरै बिबायनांगौ बेखौ नैबेनि जेनेरेसननि गेजेरजों फोरमायनाय जायो आरोना दायो हाबबाय थादो बास बिसोर जाबाय बालिस्टानि बैसो जाना थानाय सिख्लाफोर नै बिसोर जाबाय बालिस्टानि बैसो जाना थानाय सिख्लाफोर नायना लालागोन नै सोरबाफोर जुदि फसायदोंबा एकदम फोरमायहरबानो जाबाय कमेन्टआव नायना लागाव डान्स करो बे जाबाय जोंनि बालिस्टा गामिनि बैसागु रंजानाय लोगोफोर बे जाबाय जोंनि गामिनि वाव रंजा बैसागो बैसागो होनदे बिसोरनो जाबाय जोंनि बालिस्टा गामिनि जेनेरेसन बैसागो बोथोरनि दे लागाव सुपर हिट लगाओ हारमोनियम सिंगर डांसर बिसोर जाबाय जोंनि बालिस्टा गामिनि सिख्लाफोर नायना लानो सिनायखायो बिसोरखौ बयखौबो नङा माने
नायनालाय ला 16 बोसोर नंगौथ' र' 16 बोसोर maybe 28 27 26 25 23 बास देखो ये देखेंगे नजरा वाह बैसागो मागिनो ओरैबायदि डिजिटेल आरोना नै रा आइजो आफादनिफ्राय पुरा अनलाइनाव लाजोबनाय गोजा आरोना नै रा नाय नै बारायगासिनो रागा लोगा bisa sama bicara sama aja bisa Pusha apa sih nama? apa sih lo belen दा बे समाव गामिनिफ्राय कंलेनाव बैसागो मोसानो फैदों आरोना लोगोफोर